खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायखमबारि गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। मैया प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा 3 बोसोर आबुं जाबाय। बे 3 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै बिबख'नि हानजानि एनएलडि केडारफोर, आदिबासिफोरनि आनला, नासला आरो बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय गासै 1200नि गोबांसिन सोद्रोमाफोरखौ इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जायो। मैयानि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं जाफैनाय रायजो राजाफोरखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दोलोआव बरायनानै लायो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारिखौ कसुगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव खुंफुंनाय जादोंमोन। बे समावनो बिटिआर ओनसोलाव गोजोनखौ हास्थायनानै 250निबो गोबांसिन बारग' एनएलडिफोरा मैया कसुगाव रायखमबारि गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैयो। नैथि रादाबाव दं बक'आव माहारियारि राजालामा 17 आव मोनसे दुखुनांथाव जाथायनि सांग्रांथिनायाव कामरुप जिल्ला हान्था मेला मावख'गिरि द्वितीय रुपजयथि कलिताया गुवाहाटी नोगोरमासिम थांनाय चेन्नाइ एक्सप्रेस मुंनि गंसे दावबायारि बासनि बेरेखायै हेंथा सोमजिहोनाय आरो दावबायारिफोरजों बेले-बेजे आखु दिन्थिनायनि थाखाय राहा लायो। मख'नो गोनांदि जेंना गोनां जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला चेन्नाइ एक्सप्रेसआ बक'आव दावबायारिफोरखौ लांनो थाद'दोंमोन, जाय राजालामाखौ खावसे होथेदोंमोन। बारलांनो नाजानाय गंसे गारिआ बास गाखोगिरिफोरनिफ्राय खुगाजों गाज्रि बाहायनायजों मोगा-मोगि जानांदोंमोन, जाय मोनसे दुंहाव सौग्रावलायनायसिम बांदोंमोन। बाथ्राया गाज्रिसिन जायो जेब्ला लोगो सालायगिरिया गंसे लहानि रड दिन्थिदोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि थागिरिफोरा बासखौ बेंखनदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। रायजो-राजाफोरनि अजदजों सांग्रां जानानै द्वितीय रुपजयथि कलिताया हान्था मेला मावख'नि हानजानि गेजेरजों संदाननाय हाबाफारि लायो, जायनि फिथाइ महरै 1 घन्टानि गेजेरावनो जालुकबारियाव बासखौ मैया जब्द खालामनाय जायो। लोगो इनफर्समेन्ट इन्सपेक्टर डक्टर कनिन्द्र बर्मन, प्रान्जल हाजरिका आरो दीपक कुमार बान'यआ अपारेसनखौ दैदेननानै गोबां ड्राफ्टफोरखौ सिनायथिदोंमोन। थामथि रादाबाव दं एसएसएएम गुवाहाटी हा दलिल केलेंकारि, क्राइम ब्रान्चआ गुबुन सासे उकिलखौ खायो। मख'नो गोनांदि गुवाहाटी हा दलिल केलेंकारिनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। क्राइम ब्रान्चआ बाहारुल इस्लाम खान मुंनि सासे उकिलखौ हमदों। बे जौगानाया ओनसोलाव थगायसुला हा लेनदेनखौ होबथानो गोख्रों नाजानायनि उनाव फैदों। सुलुंनि बायदिब्ला बाहारुल इस्लाम खानआ गुवाहाटीनि चाटगांव ओनसोलाव थानाय मोनसे हा खोन्दोनि थाखाय नंखाय फोरमानलाइ बानायनायाव लोब्बा दंमोन। खानआ खालि फोरमानलाइफोरखौल' बानायाखैमोन, नाथाय थार बिगोमानि गियान एबा गनायथि गैयाजासे हाखौबो फानदोंमोन। बेखौबो फराय आसाम हारिमुआरि महासंग्राम सिलचरआव गोहोम गोनां फिननायखौ गोमखांहोयो। बे बावैसो हमजानाया क्राइमजों लाजानाय सिगांनि खामानिफोरनि उनाव जादों। ब्रैथि रादाबाव दं बिटिआर सोरखारा मैया गोदान गंब्रै बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बास बेखेवनानै होदों। मख'जाथाव बाथ्रा दि बे गोदानै बेखेवनाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासआ गाहायै क'क्राझारनिफ्राय कार्बि आलं, सिमेन्ट-सापरि आरो सिलिगुरिसिम हान्था मेलाखौ फोनांजाबगोन। बिटिआर ओनसोलनि बायजोआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि लुबैनाय बायदि बे बास हान्थामेलानि राहाखौ खालामनाय जादों होनना फोरमायथिदों इएम रनेन्द्र नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला
आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।